गाननाय गस्लाखौबो माबाया बावबाय Ayong dia, tapi kan kan aja dia. नोङो सोजालायदो बे न'खरखौ नोंबायदि मानसि गैयामोन नोंथां दासो जागोबा बे बिसाया थाबाय बे गोरजिया होननायालाय दहाय गोरजिया Kerja labda. दा होना लाखिनो हालायग्रा जाबाय नोङो अबे थानो ओंखारदों बाजाराव गोरजिया नालाय दाहोना हामबाय आरो ना इयो गोरजायो बिनिखायनो आं बारा खालामथारदों रां खोलायावबो मोनखो मेनोसो नामा बबेथिया दाउला गासि मानो फानहैदों बिगोमादिया गोरोबथाव जानो हमदों फिसायाव साख्रि मावनाय सासे दंमोननो बेबो बै खैलाजियाव थाबायनानै न'न थाहैबायनो Suka apa ya sih mak? बिदानियाव मिसामारियाव साख्रि मावदोंमोन नामा दहाय बेयावबो बिबायदि बुस्थुया बिदिनो बेखौनो आदिया Ini berana? Siapa itu? फिसायाव साख्रि मावदों आं माने बिदि जानायखौनो होननानै बुजिलालै इनिखौ बे न'खरनि बिगोमाफोरा गोबां दुखुखौ गोबाना लानानै दं बेफोर जादों बिदिन्थानि खबर समनि बाबेनायाव सोलाय सोल' जायो मानसिनि साननाय हनायफोरा अबथिरा समावनो सोलाय सोल' जायो बेबो लेखा होदों साख्रि मावनाय मानसिनि गोसोआ बेबायदि जानांगौमोन गाननाय गस्लाखौबो माबाया बावबाय गैला मिस्टेक आं बेफोरबायदि राव बुंनाया गाज्रि जाबाय फंबाय बिदिनोखा खोमालै आंखौ माबा उखिगासिनो औ हाबा जाबाय बियो बबे मानसि आफा गोसोआव गोजोननाय मोनबाय नोंसोरनि मोखांखौ नुनानै ममिताय फाय ओंखाम संनायनि एसे लाहार फाहार खालामबाय गोबां साननि उनाव आंहा दिनै फिसा हौवा फैदों बिहामजो फैदों बेनि अनगायै आं आरो मा बुंनो नांबावगौ आंहा न'खराव जेबो गैया आं माखौ जानाय लोंनायनि जोथोन खालामनो निखावरि गोरिब गुन्द्रा न'खराव फैदों जोंना संख्रि बानलुजोंबाबो जाबाय थानांगोन थाव गैया नों खाथिनि सम मैगं गैया बारियाव थांनानै हाग्रानि मैगं खानानै लाय गावनो थानानै बिसोरो मोजां बेसाद बायना जादों गामिनि बायना जादों गामिनि मानसिया माबायदि ओंख्रिजों ओंखाम जायो बिसोर बेखौनो जानो थांदों गावनो थानानै बिसोर मोजां बेसाद बायना जादों बेनिखायनो थांदों कemana? Mau gimana? Apa? Oh, dan sebelum terlambat. Lagi Pak, mana sini minuman? Kami ni ada. Semua itu dari sana. आफा आं नोंनि थैनि फिसा बिफानि सम्पतिखौ फिसा मोनो आफा आंहा साख्रि गैला आफा रांनि आंखाल जाबाय आरो न' लुनो लानाय लननि फैसाखौबो आं होजोबनो हादिया आफा बेनिखायनो मा बेनिखायनो मा बुंनो फैदोंमोन थाबैनो बुङाखै मानो माखौ गिदों माखौ लाजिदों आफा बै सोनाबाव थानाय 1 बिघाखौ आं फाननो नागिरदों आफा
나타에 기다려봐 하니 막 소장이 나 소문져 그야 하늘은 또 보기만 하고 아들아, 형, 화장실에 들어오라냐? 뭐가 나가나? 그 화장실에 쏟아나가라고. 너 자꾸 아우라니까는. 맞아요. 비가 그래. 남의 거라니지. 비가 마시게로 사는 내가. 뒤에 아버님 어디 뭐 앞에는 했어요. 너희는 눈이 그 아저씨 봐. 너 사자 인간이 너 사자 거학기니 너 사자 너네 한가 무슨 아빠. 아니 이거 막 하는 거야 아빠 어이 아빠 아들 시간 Sana gina med hade. Ha? 그자. 그래서 자취가 안에 다 시작하게 되는 거라 탈옥할래를 갖지 않는 데라 이 한정원에만 그때 보내고 서만을 쓰래라 그래 수봉 서만 항 앞에 하는 그 커튼을 그런데 왜 그들은 마음에 있으라 이 사람은 시험 같은 다 못해 시험 같은 다 못해